हेलो लोगोफोर दिनैनि बे गुबुन मोनसे शर्ट आपडेट भिडिअहाय नोंथांमोन गासैखौबो बरायहरनाय थालायबायदि नोंथांमोननिसिम आसा खालामो भिडिअखौहाय जागायनायनिफ्राय जोबजासिम नायलांगोन होननानै लोगोफोर नोंथांमोनाथ' भिडिअनि टाइटेल एबा थाम्बनेलाव नायनानै एसेब्लाबो हमनो हाखादोंआनो जानांगौ दे लोगोफोर दिनैहाय आं मा भिडिअनि सायावहाय नोंथांमोननिसिम आपडेटखौ लानानै फैदों लोगोफोर बर'नि आबुं सावथुन नायनानै मोजां मोनग्रा बिथांमोननिसिम मोनसे गोजोनथाव खौरां दे जोंहा मिस्टार ग्रेजुएट मोनसे आबुं बर' सावथुननि एपिसोड 2 बा पार्ट 2 भिडिअखौबो मैयाहाय रिंसार ब्रह्मा यूट्यूब चेनेलनि गेजेरजोंहाय बिथाङा रिलिज खालामना होनाय जाबाय दे लोगोफोर जाय बिथांमोना दासिमबो जुदि बे मिस्टार ग्रेजुएट आबुं बर' सावथुननि एपिसोड 2 बा पार्ट 2 भिडिअखौ जायफोरा दासिमबो जुदि नायाखै अब्ला नोंथांमोना थाबैनो रिंसार ब्रह्मा यूट्यूब चेनेलाव थांनानै नायनानै लाहैबानो जाबाय दे ओमफ्राय लोगोफोर नोंथांमोना बेबायदिनो फैनो गोनां नेक्स्ट पार्टखौबो नायबावनो थाखाय रिंसार ब्रह्मा यूट्यूब चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लाबानो जाबाय दे लोगोफोर मानोना नोंथांमोननि सापर्ट आरो मदद मोनोब्लासो बिथाङा फैनो गोनां नेक्स्ट पार्टखौबो थाबैनो रिलिज खालामना होनाय जागोन दे लोगोफोर आरो लोगोफोर सोर बे भिडिअखौहाय नायखांखो कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरनो दाबाव दे लोगोफोर नोंथांमोनाथ' मिथिखायो नङा होमबा लोगोफोर जों बे मिस्टार ग्रेजुएट आबुं बर' सावथुनावहाय गुबै सोरनि फाव खालामनायखौ नुनो मोनदों लोगोफोर जों बे भिडिअआवहाय गाहाय फाव खालामनायखौ नुनो मोनदों बिरपुं मनीषा आरो माइनाव दे लोगोफोर बिथांमोनजोंनो लोगोसे जों बे भिडिअआवहाय बर'फोरनि गोजाम आरो गोदान आर्टिस्टफोरनि जों गोबां फाव खालामनायखौ नुनो मोनदों दे लोगोफोर बेनिखायनो जाय बिथांमोना दासिमबो बे मिस्टार ग्रेजुएट आबुं बर' सावथुननि एपिसोड 2 बा पार्ट 2 भिडिअखौ नायाखै अब्ला नोंथांमोना थाबैनो रिंसार ब्रह्मा यूट्यूब चेनेलाव थांनानै नायनानै लाहैदो दे लोगोफोर बिदिब्ला दिनैनि शर्ट आपडेट भिडिअआ बेखिनियानोमोन दे लोगोफोर आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनबाय भिडिअखौ जुदि नायनानै मोजां मोनदोंब्ला अननानै खनसे लाइक खालामनानै होबानो जाबाय दे लोगोफोर नोंथांमोना बेबायदिनो गोदान भिडिअफोरनि आपडेटखौ मोननो थाखाय आंनि गोदान चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै खाथियावनो थानाय बेलनि अल नटिफिकेशनखौ प्रेस खालामना ला दे लोगोफोर जाहाथे लोगोफोर आंनि गोदान भिडिअफोरनि आपडेट होनायनि नटिफिकेशनफोरखौ नोंथांमोना थाबैनो मोनहैनो हायो दे लोगोफोर